डाइरेक्ट बुंदोल' मा हाबाफारि बानायदों नोंथांमोननि गामियाव? आच्चा सिगां नोंथांमोननि मिडिया नोंथांमोनखौ सिगांग्रो बरायग्रोनानै लाग्रोबाय। जोंहा दिनैहाय खुंग्रिं खरफागुरि गामियाव जोंहा 9-10 अक्ट' बे अक्ट'आव जोंहा जोंनि गामिनिनो गारजा फुजाजों लोगोसे जोंहा दिनैहाय खेराइ फोरबो दं। बे खेराइ फोरबोआव जोङो बयबो जों गामियैनो खौसे जानानै जों बे फुजाखौ होनाय जादों आरो जोंनि गामिया गोदोनिफ्रायनो जोङो बुलि बाथौजों जोङो बे फुजाखौ होनाय जायो। जोंहा दिनैहाय 1966 सननिफ्रायनो जोंहा बुलि बाथौजों जों गामिखौ दैदेनबोनाय जोंनि गोदोनि आबै आबौनि दिननि धोरोमखौनो जों गाराखै। बे दिनै फैयै फैनानै जों सिगां समाव जोङो खेराइ गारजाल' होनाय जायोमोन, गारजा फुजाल' होनाय जायोमोन। दा बिनि ससेनिफ्राय जोङो गामिनि जे थासारिखौ लानानै जोङो खेराइ फोरबोबो लाफानाय जाबाय। दिनै फैयै फैनानै खेराइ फोरबोआ 8थि खुंगा जों खेराइ फोरबो खुंबाय आरो खुंलांबाय थागोन। जोंहा जोंनि गामिनि जों फान्डजोंनो जोंनि नैबे धोरोमखौ जों फोथांनानै लाखिगासिनो दं आरो जों फोथांलांबाय थागोन आरो जोंनि धोरोमखौ जों बुहुमाव गेरेमसा महर होनो आरो गेरेमसा हारि हिसाबै जोङो नैबे धोरोमजोंनो जों लांबाय थागोन आरो जों धोरोमखौ जेब्लायबो फोथांनानै लाखिबाय थागोन। नोंथांमोना जे खेराइ आरो गारजा फुजा होयो बेखौ बोसोरै होबाय थायो नामा? जोङो खेराइ गारजा आरो खेराइ फोरबो खुंनाया जाहैबाय जोङो 3 बोसोर खेरायो आरो 3 बोसोर नेम बायदियै जों द्रप थायो आरो 3 बोसोर द्रप थानायनि उनाव आरो 3 बोसोर जों खेराइलांबाय थागोन आरोखि खेराइलांबाय थायो।